Fine. Jadi aneh banget. Halo, ini aneh banget. Saya sini tuh babu kuya dan itu ya. Ini cuma gitu-gitu. Ini kayak sini barang itu baru gini kasihnya. Ini berarti terus kalau pasta. Ang sabi mo kadang hindi mo katulad ng mission. Ini sih matiin kan. Ibu horor sini sabi ya sih. Ani ini banget. Oke, makan gitu-gitu bakal yang bisa pasti bagi husband naik kemarin jadi menentang dengar bisa tuh ke situ dari situ tuh mau boleh kita jadi dia jadi ketemu emang bisa gitu Siapa? bisa mana Taiwan masih sini jadi mana udah coba berpegang ini जोंनि माबा बार्थडे इउज खालामनानै जुदि माहैनो नुजायो जोंनि बार्थडे इउज खालामनानै जुदि सोरबा नुयोबा सानोबा हिन्जावनि खालायदों जायो माने जेनेबा जोंनि बेवहाय गोदोनि नेमानो दाबो सोलिगासिनो दङ माने हिन्जावनि खालायदों हौवाया मोनजे थेवब्लाबो माने दिनै बेफोरबायदि माबानि थाखाय माने बिथाङा जाबाय बा इसोरनियाव निमाहा बियो जानायनि थाखाय जेनेबा जानो माने नै बिदिसो दे इयो आं बिथिं जाबाय बे बिथिं जाबाय ओंखाम जाखांनानैसो जों भिडिअखौ बानायनाय जायो माबाखौ बार्थडेखौ माबा खालामबाय आरो ओमफ्राय आंनि जोनोमाथ' बेलासिसिम थेवब्लाबो दिनै मोनाबिलियाव खालामबाय आरोना बेलासिजों मोनाबिलिजों एसे गोरोबखायो नालाय ओमफ्राय केकखौ बिथिं खेबजानाय बिथिं गांजादों सरि दे बे गामिनि जों गामिनि सोरबाफोर नायनाय दङबा आंखौ निमाहा होनांगौ आरोना आंनि खालायखौ हौवानो जाहोदों होननानै गाज्रि दामोनसै बिदि माबायाव एसे बिदिया जाखायो इसोरनियाव निमाहा बिबाय ओमफ्राय आंनि हासबेन्डआ जि आंखौ हेपि बार्थडे माबा खालामदों नोंथांमोना खोनाबाबो बे नोंथां मोनसे बिथांनि रावा माने आवाजा बारा फैनो नागिरा बर' नालाय बारा गोसा रायलायनो एसे उसुबिदा सोरबा खोनाबा बायदिसिना सानो एसे बुरि मांग्रां बार्थडे बिदि आरो बायदिसिना माने जोंनि माने गामि ओनसोलावहाय बायदिसिना बाथ्रा बुंलायनानै बेनिखायनो थेवब्लाबो दिनै आं एसे माबा गोजोननाय मोन्दों आरोना दिनै रावबो जोंनि जोनोमगिरि बिमा बिफायानो दिनैसिमबो बार्थडे फालियाखै नाथाय हासबेन्डआ दिनै फार्स्ट टाइम थाइबानि केकजों ओमफ्राय लोगोसे बे जोंनि बर'नि माने जोंनि हिन्दीनि बे नेरसोनखा आलारि बाथि बेजोंनो फोजोंनानै जोंनि बार्थडेखौ हासबेन्डआथ' बारा बाथ्रा बुंलानो आरो ओमफ्राय आंनि बिफा मानिफ्राबो बिब्लाबो दिनै बार्थडे बेखौनो खिथियाखै मिया आंनो बार्थडेआव सोंगोन होननानै ओमफ्राय मा जादों आंनि नाम्बारखौ बावगारना थादों माने सेन्डारजों पानसुजों माबायदि बेखौ एखे ना मा बेखौबो फात्ता गैया माने दिनैसिमबो पानसुजोंसो एखेयानो हावैजों माने ओमफ्राय सिरि सिरि खिथागासिनो लाना फैदो आरो फैनानै मा जाखो सिन्डारजों फिसा उनाव आं मानिबा थाखाय बेखौ रायदोंमोन आरोना ओमफ्राय लांदोलै माबा मोनसे लांदो होनना बुंहरदों गाबोन खिथिगासिनो जेरै नाव मोननानै फैदोंमोन गथ' फिसानो आथिंखौ फिसा होननानै माने आथिंनि गोलाव फिसा होगोन बेखौ मिथिया बे आरो मानसिफ्रानो आरोना दामि नङा आरो नोंथाङा कालाराबो एसे गाज्रि जाबाय आरोना मोजां मोनदिया बिराद दाम खमनि ओरैनो न'आव गांसेनि लाबाय आरो बार्थडेनि थाखाय बेनिफ्राय लोगोसे बेलेग बुस्थुआबो बेखौनो बारहोनो थाखाय आंथ' माने साबसिनाखैबो खिथालांना लादो आरो माबा बार्थडे खालामफेरा नालाय बिसोरनियाबो जोंहानि आइजोफोरनाबो बार्थडे खालामफेरा जोंहानिफोराबो ओंखायनो आरोना
ओमफ्राय बे आरो दालिम बे बार्डे ओरैबायदि बिबानो आरो मोनसे नै इमान फिसा फिसा बुस्थु आं लाबोदो दिनै बेखौनो गिदिर होनना सानना लानांसिगोन आरो जेनेबा जोंनि फिसा फैयोमोन नालाय आमलाय खानायाव लागायनो थाखाय खालामना फैदों गाबोन लानोसै ओरैनो बेनो आरो ओमफ्राय केकखौ मोननो लाबोदो थाखा थाखानि दसे बेखिनियानो